2025 मायथाइनि 15 जानुवारि मोनानि 9 आरो 10 बाजि रिंगानि गेजेराव उदालगुरि जिल्लानि आम्बागाव ओनसोलाव थानाय 2 नं चक्रा गामियाव मोनसे केथलिक गिर्जाखौ दुथांफोरा सिरि सिरि सावनानै गालांदोंमोन। जानांगौ बे बाथ्राखौ मोनथियै रावबो गैलिया। मेडियानि गेजेराव गोबाङानो रादाब हिसाबै लानानै फैबाय। बे जाथायखौ बयनोबो खोन्थाबाय जे उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव जि 2 नं चक्रा दङमोन, बे चक्रायाव जि केथलिक गिर्जा दङमोन, गोदोनिफ्रायनो सोलिबोबाय थानाय, डेट मिन्स गिबि गिर्जा दङमोन, बै गिबि गिर्जाखौ दुथांफोरा सावनानै गालांबाय होननानै बयबो मोनथिबाय आरो मेडियायाव मोनसे भाइरेल भिडिअ जानानै दं एबा जानानै थाबाय। आरो बे गासै जाथायफोरखौ नुनानै खोनानानै मोनथिनानै गोबां मानसिफ्रानो दुखु नांदों जे मानो बेबायदि जाखो, मानो दुथांफोरा बेबायदि खामानि मावखो होननानै गोबां मानसिफोरनि गोसोआव सोंलुफोरबो दङ आरो सोंलुबो खालामदों। जोंनि गेजेराव मानो बेबायदि दुंदुं हाव हावखौ लानानै फैदों होननानै गोबाङा बुंदों। येस अनजाग्रा प्रियफोर, नंगौ गोबाङा दुखु नांदों आरो गोबाङा बुंदों मानो बेबायदि खालामनानै होखो होननानै। अनजाग्रा प्रियफोर, गाज्रि सुबुंफोरनि थाखाय बबे मोजां बबे गाज्रि बिथांमोना बेखौ सानबाय थानो हानायनि गोहो गैलिया। मानोना बिथांमोनखौ सैताना बाहायगासिनो दङ, गाज्रि जिउआ बाहायगासिनो दङ आरो गाज्रि जिउआ सानफ्रोमबो गाज्रिखौसो मावहोनो हास्थायो, सानफ्रोमबो गाज्रिखौ लानानै फैनो हास्थायो। बेयावखायनो बेबायदि जाथायफोरा खामानिफोरा जादों एबा जायो। येस अनजाग्रा प्रियफोर, नंगौ दिनै जाय दुथांफोरा बे खामानिखौ मावनानै गोथार गिर्जा न'खौ सावनानै बबेबा खनायाव खारखोमानानै दङ, नाथाय इसोरनि नोजोरनिफ्राय बै सुबुंफोरा खारखोमानो हायाखै। जेरावखि थाखोमाया मानो, जेरावखि गावखौ दोनखोमाया मानो, हाजो खंखराव थाया मानो, बबेबा जायगाफ्राव थाखोमानानै थाया मानो, नाथाय इसोरनि नोजोरनिफ्राय बै सिखावफोरा, बै दाखाइतफोरा, बै सावग्राफोरा थाखोमानानै थानो हायाखै। नोंथांमोना थाम्बनेइलाव रोखा रोखायै नुनो मोनदों, बे जाहैबाय इसोरनि नोजोराव गिर्जा न' सावग्राफोरा थाखोमानो हायासै, हमजाबाय होननानै नोंथांमोना थाम्बनेइलाव नुदों। येस अनजाग्रा प्रियफोर, दिनै आङो बे रादाब, बे बाथ्राखौनो नोंथांमोननो लानानै फैदों। दा बेयावहाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन जेन गासैबो बाथ्राफोरखौ नोंथांमोना मोनथिहैनो हायो आरो बै सिखावफोरनि थाखाय एबा बै दुथांफोरनि थाखाय नोंथांमोना मोनथिनो हायो। आरो लोगोसे गासै बाथ्राखौ बुंनायनि सिगाङावनो खावलायनो हास्थायदों, सोरबा जुदि आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन आरो लोगोसेयैनो मोनसे लाइक होनानै गालांगोन। नोंथांनि लाइक होनाया आंखौ गोबां गोदान भिडिअ लाबोनो थाखाय, बानायनो थाखाय थुलुंगा होयो। आरो लोगोसेयैनो नोंथांमोना सानोब्ला बे बाथ्राफोरखौ गुबुनाबो मोनथिथों होननानै भिडिअखौ शेयार खालामनानै होगोन। दे अब्ला प्रियफोर, जोङो भिडिअखौ जागायजेनलांदोनि। बे गासै बाथ्राखौ इसोरनि बोसोननि गेजेरजों जागायजेननो हास्थायदों। बेनो जाहैबाय इफिसुस 4:32 सिरि, आरो ख्रिस्ट'जों इसोरा जेरै निमाहा होयो बेबादिनो निमाहा होज्लायदो। प्रेज द लर्ड। अनजाग्रा प्रियफोर, जाय दुथांफोरा, जाय गाज्रि मानसिफोरा जि गिर्जा न'खौ सावनानै थांबाय, बिसोरो गाज्रि मानसि होननानै जोंनो बिसोरनि मावनायनि गेजेरजों सिनायथि होखादों। बिसोरो गाज्रि मानसिखा। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, इसोरनि बोसोना जोंखौ मा बुंदों? बे जाहैबाय ख्रिस्ट'जों इसोरा जेरै निमाहा होयो बेबादिनो निमाहा होज्लायदो। जों बिसोरखौ नुवाखै, जों बिसोरखौ मिथिया, जों बिसोरखौ सिनाय मोना, अब्लाबो जोङो दिनै बिथांमोननि गाज्रि खामानि मावनायखौ नुनानै जोङो मा सोलोंनांगोन? बे जाहैबाय इसोरनि बोसोनखौ जों गोसोआव लाबोनांगोन। बे जाहैबाय जोङो बिसोरखौ निमाहा होनो नांगौ। अनजाग्रा प्रियफोर, नंगौ जाय बेक्तिफ्रा बेबायदि गाज्रि खामानिखौ मावबाय बिसोरखौ जों निमाहा होनो नांगोन। मानोना इसोरा, जिसु ख्रिस्ट'आ निमाहा होग्रा। दा बेयावहाय जोङो बिसोरखौ बिसोरनि गाज्रि मावनायनि थाखाय निमाहा होनो नांगोन। अनजाग्रा प्रियफोर, येस दिनै बिथांमोना थाखोमादों, जोंखौ रावबो नुवाखै, जोंखौ रावबो सिनाय मोनासै। जोङो जि गिर्जा न'खौ सावनानै फैबाय, बे गिर्जा न' सावनायखौ जोंखौ रावबो नुवाखै होननानै बिथांमोना सानदों। नाथाय इसोरनि मेगननि नोजोरनिफ्राय, इसोरनि नुनायनिफ्राय रावबो बेक्तिया खारग'नो हाया। जेराव इसोरनि बोसोना जेरेमिया 23:23 सिरि 24 सिरियाव बेबायदि रोखायै बुंदों, आङो गासैयावनि इसोर, जायगा दाबसेयावनिल' इसोर नङा। मानसिया बबेबा आन्दो जायगाफोराव आंखौ सिखमानो हागौ खोमा, आङो बिखौ नुनो मोनाजासे आं जे सोरगो आरो पृथिबियाव जेरावबो दं बिखौ मिथिया नामा? अनजाग्रा प्रियफोर, बे पृथिबिखौ सोर दादों? इसोरा दादों।
बे प्रिथिबियाव थाखोमानो हानाय बेबायदि मोनसेबो जायगा गैया जेरावहाय इसोर नुवा आरो अख्राङाव दङ नामा अख्राङाव थानाय गासैखौबो बे इसोरानो सोरजिदों दा बेयावहाय बै गाज्रि मानसिफोरा साननो हागौ जोंखौ रावबो नुवाखसै जों सिरि सिरि सावनानै फैबाय होननानै येस दिनै पुलिसा बिसोरखौ नुवाखै दिनै बै मण्डलिनि सुबुंफोरा बिसोरखौ नुवाखसै साखाथियाव थानाय मानसिफोरा नुवाखसै गोबां मानसिफोरा बिसोरखौ नुवाखसै नाथाय जाय मानसिफोर दुथांफोरा बेबायदि खामानिखौ मावदों मोनथिनानै ला नोंसोरखौ बयनिख्रुइबो बोलोगोरासिन बै इसोरा नुदों बे इसोरनि मेगननिफ्राय रावबो खारखोमानानै थानो हाया हा सिङाव थां दैनि सिङाव थां बबेबा हाजो खंखर सिङाव थां जेरावखि थाङा मानो नोंखौ नुदों ओ गाज्रि सुबुंफोर जायफोरा गिर्जा न'खौ सावबाय नोंथांखौ जिसु ख्रिस्ट'आ नुगासिनो दङ नोंथाङा बबेयाव थाखोमादों माबायदि खामानिखौ सिरि सिरि मावखोमानानै थादों नोंनि गासै खामानि मावनायखौ बियो हिसाब दंखायो बोसोन बिजाब 15:3 सिरि फोरबोआ जेरावबो नुयो जों मोजां मावब्लाबो नुयो आरो गाज्रि मावब्लाबो नुयो जोंनि गासै मावनाय दांनायफोरखौ बियो नुयो बिनि मेगननि नोजोरनिफ्राय रावबो बेक्तिया खारग'नो हाया अनजाग्रा प्रियफोर जाय दुथांफोरा जि गाज्रि खामानिखौ मावबाय बिथांमोनखौ जिसु ख्रिस्ट'आ मोनथिगौ आरो बिथांमोननिफ्राय जिसु ख्रिस्ट'आ सानसे हिसाब लागोन इब्रायारि 4:13 सिरि इसोरनि सिगाङाव मुङा मुंसेबो थाखोमानो हाया दाजानाय गासैबो बिनि सिगाङाव रोखा रोखा नुजाजोबखायो जों बयबो बिनि सिगाङाव गाव गावनि हिसाब होनांगोन ख्रिस्ट'नि थैजों बायख'जानाय अनजाग्रा प्रियफोर जाय मानसिफोरा दिनै उदालगुरिनि 2 नं चक्रानि केथलिक गिर्जाखौ सावनानै थांबाय बै सावग्राफोरा बेयाव गैयाने जिसु ख्रिस्ट'नि खाथियाव हिसाब होनो नाङाने बैसोर सुबुंफ्रा जिसु ख्रिस्ट'नि सिगाङाव सानसे हिसाब होनो नांगोन आङो गिर्जा सावदोंमोन होननानै नाथाय बिनि सिगांनो अनजाग्रा प्रियफोर जिसु ख्रिस्ट'आ जोंनो फोरोंनानै गालांनाय जोंखौ मावनो थिननायखौ जोङो मावनो नांगोन बे जाहैबाय बै सिखावफोरखौ बै गाज्रि मानसिफोरखौ जायफोरा सावनानै थांबाय बिसोरखौ नोंथांनि गोसो गोरबोनिफ्राय नों निमाहा होदो आंनि गोसो गोरबोनिफ्राय जों निमाहा होनि जेन बेबो गोसो सोलायो जाय सुबुंफोरा सावबाय बिसोर जेन गोसो सोलायो सानसे जिसु ख्रिस्ट'नि सिगाङाव हिसाब होनाय समाव बिजेन बुंनो हायो फोरबो आं गोरोन्थि मावदोंमोन नाथाय आङो दायो नोंनि जाबाय आङो नोंखौ सिनाय मोनबाय आं नोंखौ सिनाय मोनैनि सिगाङाव आं बेफोर गासै गाज्रिफोरखौ मावफ्लांदोंमोन होननानै जेन बै बेक्तिफ्रा बुंनो हायो बेयावहाय अनजाग्रा प्रियफोर जोङो गाज्रिजों लोगोसे गाज्रि जाफानो हाया दा बेनिखायनो जोंनि मोनसेल' खामानि जिहेतु जिसु ख्रिस्ट'नि मेगननि नोजोरनिफ्राय बैसोर सिखावफ्रा बैसोर गाज्रि मानसिफ्रा न' सावग्राफ्रा गिर्जा न' सावग्राफ्रा खारखोमानानै थानो हाखाथाराखै जिसु ख्रिस्ट'नि मेगनावनो दङ जिसु ख्रिस्ट'आ मोनथिथारगौ दा बेयावहाय जोंनि खामानिया बे जों बिथांमोनखौ निमाहा होनानै बिथांमोननि थाखाय जों आर'ज खालामनि जों बयबो आर'ज खालामनि जेन जिसु ख्रिस्ट'आबो निमाहा होथों आरो जिसु ख्रिस्ट'आ बिसोरखौ नाजावथों आरो गावनि रायजोनि थाखायसो बाहायथों जों बेबायदि आर'ज खालामनि खौसेयै जों केथलिक जाथों प्रटेस्टान्ट जाथों अर्थ'डक्स जाथों जों जेखि डेनोमिनेसन जाया मानो अनजाग्रा प्रियफोर जों खौसे जानानै नोंथांनि पार्सनेल प्रेयाराव आर'ज खालामदो जाय दुथांफोरा गिर्जा न'खौ सावनानै थांबाय बिसोरखौ जिसु ख्रिस्ट'आ निमाहा होथों आरो जिसु ख्रिस्ट'आ बिसोरखौ नाजावथों आरो गावनि रायजोनि थाखाय सानसे बाहायथों जों बेबायदिसो आर'ज खालामनि जों बेबायदि खालामनि आरो अनजाग्रा प्रियफोर बे भिडिअखौ शेयार खालाम बयनिबो शेयार खालाम जेन जाय सुबुंफ्रा सावबाय बिसोरनिसिमबो जेन सहैथों आरो बिसोरनिसिम बे भिडिअ सहैनायनि गेजेरजों बिसोर जेन जिसु ख्रिस्ट'नि अननायखौ मोननो हाथों बिनि थाखाय बे भिडिअखौ शेयार खालाम अनजाग्रा प्रियफोर जेन जिसु ख्रिस्ट'नि अननायखौ बिसोर नुयो मानोना जाय न'खौ सावबाय जे ख्रिस्टियाननि न'खौ सावबाय निमाहा होनायनि बाथ्रा बुंदों होननानै बिसोरसिम बुजियो इसोरा बिसोरखौ निमाहा होथों आरो मानसिफ्राबो निमाहा होथों आरो मण्डलिनि साफ्रोम बेक्तिफ्रा निमाहा होथों आरो बे बाथ्राखौ बिसोर बुजि मोनथों मा एसेग्राब गेदेर अननाय बियो होननानै बिसोर जेन बुजियो पुलिसनि मेगनखौ हाद्रि सारनानै थाखोमानो हागौ रायजो राजानि मेगनखौ हाद्रि सारनानै थाखोमानो हागौ मण्डलिनि रायजो राजाफोरखौ हाद्रि सारनानै थाखोमानो हागौ नाथाय इसोरनि नोजोराव बिसोर सुबुंफोरा थाखोमानो हाया अनजाग्रा प्रियफोर जिसु ख्रिस्ट'आ नुगासिनो दङ दा बेयावहाय जोंबो आर'जआव नांथाबनि जेन
बैसोर व्यक्तिफ्रा गोसो सोलायो सानसे जिसु ख्रिस्टखौ नाजावो आरो जिसु ख्रिस्टनि अननायखौ मोनो। प्रियफोर भिडिअखौ शेयार खालामनो दाबाव जेन सिखावफोराबो बै गाज्रि मानसिफ्राबो गिर्जा न' सावग्राफोराबो जिसु ख्रिस्टनि बे अननायखौ मोनो। बिनि थाखाय बे भिडिअखौ मोननायनि गेजेरजों बिसोर जेन बुजिनो हायो जिसु ख्रिस्टआ मा एसे अनख', जिसु ख्रिस्टखौ फोथायग्रा सुबुंफ्रा मा एसे अनख', सिखावखौबो निमाहा होनो हायो, न' सावग्रा गिर्जा न' सावग्राखौबो निमाहा होनो हायो, मानसि सिथारग्राफोरखौबो निमाहा होनो हायो। मा एसे सोमोनांथाव बे बाथ्राखौ बिसोर जेन बुजियो। देवब्ला अनजाग्रा प्रियफोर, थारैनो बै सिखावफोरखौ पुलिसा हमनो हायाखै, सोरबा मण्डलिनि मानसिफोरा बिसोरखौ हमनो हायाखै जायफ्रा गिर्जा न' सावदों, नाथाय जिसु ख्रिस्टनि नोजोराव खारग'नो हायाखै। जिसु ख्रिस्टनि नोजोराव दङ, जिसु ख्रिस्टआ बिसोरखौ हमनानै दोनखादों। देवब्ला प्रियफोर, दिनैनि बे भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नोसै। इयुननि समाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैफिनबावसिगोन। जोबनायाव बयखौबो खावलायनो हास्थायबाय, लाइक खालामाखैब्ला लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो लोगोसे साबस्क्राइब खालामना लादो। देवब्ला बेसेयावनो दोनथ'बाय। थेंक इउ।